नायदो रायजोफोर जोंहानि मैखुन खालामनो नागिरनाय जिगाबा बेनो आरो बे जिगाबजों जों मैखुनखौ बानायो। दा माखासे बानायखांबाय आरो बेफोरनो आरो माखासे दंबावो स्टर रुमाव बानायखानाय दाख्लि बानायखानाय बैखौ दहाय बानायदों। ओमफ्राय नैबे माखासेया बै बेलेग जायगानिफ्राय लाबोनाय आरो बियो ट्रेक्टरजों लाबोनाय। आं देखायनि नोंथांमोनखौ बेलेग बे ट्रेक्टर लाबोदों। नायदो नै मेला मैखुन थफ्ला। दा बेजोंनो मैखुन बेरहोनानै जोङो मा खालामगोन हस्टेलाव माखासे फरायसाफोरनो जाहोनायनि। मैखुन थफ्ला मैखुन बेरहोग्रा मेरला जासिगोन। सोरबाफोर बायनो गोसोब्ला बायफैनो हागोन। बिफां बैग्लिखा बाप रे बाप मोनसेयाव 10 केजि जाखागोनलै नै मैखुन थफ्ला। आरो नै बाहायबो मेला जिगाब दंखायो। पिक्सारा माने सिखोना माखो थेंक गड सयथिबो जिबासिम नुदोंमोन आङो। गैलामोनलाय बोरैबा जालदाब गारफ्लांदां। बेखौ दहायसो बानायदों। दहाय बानायनाय आरो नैबे जिगाबखौ दाहाय बानायगोन। बेवहाय खमैब्लाबो बारा जाया माने मेक्सिमाम 6थासो जागोनदां। 6थासो जागोन। आरो दंबावो नै थफ्ला बेसेबांबा बुरजा 36 ना बेसेबांबा दंबावो होनना बुंबाय। आं सानाखै आरो बेखौ बानायगोन नैबे जिगाबजों। आरो माखासे जिगाब दांग्लिखानाय दंखायो नाथाय बेखौ रुवाखै आरो माने जिगाबखौ दांग्लिनानै रुग्रोनांगौ। खायसे माबा खालामो आरो मा होनो सुनैजों सोमनानै दोनो सानब्रै सानबासो। नाथाय जोङो बेखौ मा खालामदों बेखौ जोङो रुदों आरो दैजों रुनानै बेनिफ्राय बेखौ फोरानबाय आरो एसे बांद्राय फोराननाङा जायखिजाया नै एसे सिदोबदोब माने जोङो बेखौ एकदम ओरै आखाइ थोंनैजों साफ्रेयो आरो साफ्रेनानै ओमफ्राय बिदैखौ सेबगोन आरो बाहाय बेसेबां दै दङ दै थानो मोना आरो बेखौ फुरा सेबनांगौ ओरै सेबनानै आखाइ थोंनैजों। बेनिफ्राय दैखौ नायनांगौ आरो बेसेबां गोरान जादों बेसेबां गिसि। एसे सिदोबदोब जानांगौ जिनिसा बांद्राय गोरानद्रायबा खिन्थु जानाय नङा आरो बांद्राय गिसिद्रायबाबो जानाय नङा सिदोबदोब जानांगोन। दा नैबेजों बानायगोन बे जाहैबाय मैखुननि बेगर होनना बुङो बेखौ। एक्सुवेलि मैखुन बेगरथ' नङा आरो बेयो मा होनो गमनि बेगर। गम बेगर आरो बे गम बेगरखौ मा खालामो मेडिसिन होयो। दा मेडिसिना नैबेहाय थुला दं आरो नैबे जायगायाव थुला दं। नैबे जायगायाव बे थुलायाव माने बे मेडिसिनखौ सोमो आरो सोमनानै ओमफ्राय नैबे रबारजों खानाय जायगायाव बे थुलाखौ प्लास्टिकनि सिङाव सोनानै बेखौ बोनो आरो नैबे प्लास्टिक रबारजों बोनो। बे रबारजों बोननानै ओमफ्राय खानानै दोनो। ओमफ्राय उनावहाय बिदिनो अट'मेटिकलि मा जालाङो लासै लासैनो बे सिङाव थानाय गम बेगरा बे मेडिसिनजों बेबादि मुसियो आरो गुफुरनो बेबादि जाजोब्बाय आरो बेबादि। दा बेखौ जोङो खायसे
अनलाइनजों बिहरो आरो खायसे मार्केटाव मोनो आरो बेखौ एभाइलेबल मार्केटफ्राव जों दायो बेखौ मार्केटनिफ्राय लाबोदों फुरा कार्टनसे नैबे कार्टनजों लाबोदों बेवहाय कार्टन दंमोन आरो फुरा कार्टनसेमोन माखासेखौ बानायबाय बै माखासे बानायनायखौ बाव दङ आरो माखासे बानायखानायखौ स्ट'र रुमाव दोनदों आं बेखौ उनाव दिन्थिगोनसो नोंथांमोनखौ उनाव दिन्थिगोन आरो बेखौ मोनफा मोनफा रोगानोसै आं बेखौ मोनफा मोनफा रोगानानै दोननोसै बुंनो हाया अखा दोमैनाय ना बोथोराबो दा अखा हानोबो हागौ थिग गैया जै अखा सिबाय गैला बानायनायनि खस्थ'आ मेहनत बेकार हो जाएगा फैदो आदा बेखौ नामायनोसै दा अखा हाबाथाय जारला जागोन एक हाथ से उठाना मुश्किल ही नहीं भाई नामुमकिन भी है बाप इतने सारे अकेले से अनलोड करना बहुत मुश्किल होगा लेंहरदोंमोन माखासे लोगोफोरखौ आदामोनखौ नाथाय रेसपन्सखौनो होआखिसै माथो मा जाखो बिथांमोना ओंखाम जानानैसो बर मोनखो ना माखो बेयाव मोननो हागोन माथो नैबे गाहायना खानायानो जायाखिसै नैबे खानाय जायाखैलै खाथ'नांगौमोन खानाय जायाखै बेयो खाथ'नानै जायाखै बेथ' जिबाय नै जिबाय आरो खाथ'नाबो जायाखै बोरै खाथ'नांगौ बेखौ बोरै खाथ'नांगौ जिबाय नै बेबो माथो बांद्राय नारसोदो हर मोनसेबाव बापरे बाप बुद्रुबायसो माथो आयौ गैथार माथो फाइनालि दोनफैनो हाबाय मोजाङैनो गोलैबाथ' जाला जायोमोनलै होमबालाय हरबोदो एसे फिसाथार नैबे फिसा जाबाय बुस्थुआ सोर बानायामोनथाय जायखिजाखौ खेंनानै सोफिननांगोन आरो बाहाय सोबावनानै फुरा फिलआप खालामबासो जासिगोन नङाबा गाज्रि नुगोन नायदो नै रायजोफोर गोबाङानो जाबाय दा जोंनि टारगेटआ जाहैबाय 200-300थासो खालामनायनि आरो जोंनि टारगेटआ
मिनिमाम 200-300 खालामनाय टारगेट आरो बेखौ जों खालामथारगोन जेरैखिजाबाबो दा जों बेखौ खालामथारगोन जेरैखिजाबाबो दा बेजों आरो बे गासैखौ लानानै आरो आगोलनि सिगाङाव बानायखानायखौ लानानै 100टानो बारबाय गोरलै आंनि हिसाबाव 1 2 3 43 दं आरो बाहाय आरो सिगाङावथ' दङ बेनि बांसिन दं आरो 60सो दंदां सिगाङाव बानायखानाया बाहाय 100आनो जाहैबाय जेनेबा 100 जायोब्ला 200सो दंबावो बानायनांगौआ जोंहा टारगेटआ माने एकदम 300 बा 200सो बानायनायनि टारगेट आरो जोंना आरो बेनिबो बारा खालामबाय थानो हागौ जुदि जिगाबा थोयोब्ला आरो गोबां जिगाबाथ' गोबां दंलै खिन्थु दा जोंहा बाव 36 ना बेसेबां दं होनना बुंदों आरो आं सानाखै बेसेबां दंथाय बाहाय 1 2 3 4 33 दं आरो गासै 33 मोनसेयाव बे मोनसेयाव माने मोनसे बानायो आरो बे मोनसेजों नैबे थफ्लासेखौ बानायनाय जायो बे मोनसेजों दा बावहाय 33 दङ जोंहा बानायबावनांगौ दङ 33 नैबे बे जिगाबाव जों बानायगोन आरो माखासे जिगाब दानखानाय दंखायो आरो बे जिगाबखौ जोंहा रुनांगौ दङ बेखौ रुनानै बेबादिनो मा होनो सिदोब फोराननानै बेखौ बानायबावगोन आरो नेक्स्टआव बेखौ दायो बानायगोन दाहाय दसे उनावहाय रेस्ट लानानै दा जों मावाखै ओंखाम जानाया बावहाय गासै 46 दं नामा ओमफ्राय अलरेडि बानायखानाय दंखायो स्ट'र रुमाव बेवहाय दङ आरो बिदिनो 50सो दंदां मेक्सिमाम दा दिनैनि बे ब्लगिं खालामनाया एसेनोसै रायजोफोर जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै बे भिडिअखौ लाइक खालाम आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम आरो बयनिसिमबो शेयार खालामनानै हो जाहाथे गुबुन माखासे सुबुंफोराबो नुनानै बेबादि मैखुन बानायनो बयबो गोसो जायो जाहाथे बेबादि मैखुन बानायनानै बयबो गावबा गावनि नखर उद्योगखौ जौगाहोनो हायो मानोना नखर उद्योगनि गेजेरजों जोङो मा खालामनो हायो गावबा गावनि थांना थानायनि राहाखौ खालामना लानो हायो दा आंनि बुंनाया एसेनोसै गोजोन्थों।